नाय बिदि प्राइवेट पार्टसआव दांनाय बुनाय बिदि खालामबालाय सोरथो रागा जोङा देलाय बुंलाय। हेल' गाइस, आरो गोदान मोनसे आपडेटआव गासिखौबो बरायनो थालायबाय। दा मोनसे आपडेट लानानै फैदों आङो। जेरैबायदि दा चिरां रानिखाथायाव दावराव जागासिनो नङा होमबा, फरेस्ट केम्प सावनाय, गारि सावनाय बेफोरबायदि दावराव जागासिनो। बे दावरावआव लोब्बा थानाय सा 15 सुबुंखौ हमनो हाबाय होनना जों खोनानो मोनदों। अब्ला बेयावहाय आरो बुंथिफैदों जोंहा बड'लेण्ड हेमब्रम, बिथांमोना सिनाय जानानै बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंथिफैदों। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआव लासै नाय, अब्ला निसय बुजिगोन। आरो आं फंसे बाथ्रा बुंना होनि, आं सोरनिबा एगेन्स्ट एबा रावनिबो हारिनि बागै बे भिडिअफोरखौ आं लाबाखै। नोंथांमोना जास्ट आपडेट हिसाबै लाना फैदों। नोंथांमोना नायनानै जि मोन्दांथि मोन्दों बेखौ नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। स' नै बड'लेण्ड हेमब्रमआ मा फोरमायखो नोंथांमोना नायना ला। बे बर' हारिनि आरो अननानै सोरबा गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम। बेवहाय एखेबारे क्लियारलि बुंगासिनो कि बिसोरो जे हाथियारफोरखौ लादों बेफोरखौ मोजांनि थाखायसो लादोंमोन, मानोना पुलिसफोरा बिखौ गारनानै बिसोरो थांदोंमोन। बेनिखायनो बिसोरो जमा लानानै दोनदों, उनावहाय बिसोरनो गथायना होबाय। नै एफा मोजाङै बुंगासिनो, ओमफ्राय बेखौनो मानसिफोरा स'कल भिडिअ बानायग्राफोरा जानला मानला बानायगासिनो। स' बेफोर क्रिएटर्सनिसिम आंहा मोनसेल' खोथा कि you don't want peace in Bodoland. The main reason the peace is not prevailing in Bodoland is all because of you so-called creators. नोंथांमोना बेफोरखौ एखेबारे मोजांखौ माने शान्तिखौनो लुबैया, मानोना नोंथांमोना बारासिनसो बे अर जोंबाय थायोना, बेवहाय एखेबारे घिउ लुना होनाय खामानिसो खालामो नोंसोरो। Let me clarify you this situation. बे सिचुएसना मानो जाखो? ओके, स' फार्स्टलि सान्थाल मानसिफोरा दे एनक्रोच खालामदों, फरेस्ट लेन्डआवहाय बिफां दानहैदों। अके, बिसोरखौ हमनानै लाबोबाय। येस, बे गोनांथि। एन्ड आइ अल्सो डोन्ट सापर्ट कि फरेस्ट लेन्डआवहाय बिदि एनक्रोच खालामनो, बिफांफोरखौ दानहैनो आइ अल्सो डोन्ट सापर्ट। दे बिसोरखौ लाबोबाय। स' आइजोफोराथ' फैखागोन, आइजोफोरा उनाव फैबाय। मानि थाखाय लाबोदों लाबोआखै, बिसोरो फैबाय बे माबा फरेस्ट अफिसाव, खिन्थु बे आइजोफोरजों बदसलुत बेबहार खालामदों। ओमफ्राय मा खालामदों, आइजोफोरखौबो बुदों, ओमफ्राय प्राइभेट पार्टसआवबो बुदों, दांहैदों जाहैदों। स' इन दिस केस सोरथो बिदिखौ सहायनो हानो? दे बे हौवा मानसिफोरा दाय खालामदोंथ' आइननि मथे बिसोरखौ साजा हो। बिसोरखौ साजा होनांगौ। खिन्थु आइजोफोरखौ जे बिदि बुनाय, बिदि प्राइभेट पार्टसआव दांनाय बुनाय बिदि खालामबालाय सोरथो रागा जोङा देलाय बुंलाय। दायो नै बेवहाय डिफेन्ड खालामनो गोबां फैनो हागौ। अबावथो जोंलाय माबादों, बोरो प्रुफआलाय बोरो? आइजोफोरखौ बुनायनिलाय बोरैथो प्रुफ होनो हानो? हाउ विल वी प्रुफ? बोरैथो प्रुफ होनो? बेवहाय भिडिअ थिखांनो मोनो नामा सिङाव? बुबाय खनसे बास गैला। दा नै आइ वान्ट टु से इट क्लियारलि देट वी आर सान्थाल्स। जोङो सान्थाल्स। जोंखौ सान्थाल्स मानो होनो मिथिबायना? मानो? वाइ वी आर सान्थाल्स? बिकज वी आर sant people, वी आर peace loving community. जोङो सान्तिखौसो नागिरो, जोङो दुंहाव थासारि खालामनो जोंहा गोसो गैया रायजोफोर। बिनिखायनो जोंखौ सान्थाल्स होननानै बुङो। बेनिखायनो आङो रायजो राजा नोंथांमोननियाव खावलायो, आरो जायफोरा भिडिअस बानायो आङो खावलायो कि नोंथांमोना बिदि पस्ट दा खालामसै, आरो रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअसफोरखौ नायनानै नोंथांमोना रागा दा जोंथोंसै, आरो गावखौनो रोङि मानसिफोरनि बायदि बिदि गावखौनो खोंगो दा खालामसै। आरो नै आंबो एगेन्स्ट बे जुदि एनक्रोच खालामदोंबा, बिफां लाइफांफोरखौ जुदि दानहैदोंबा, आइ अल्सो डोन्ट लाइक इट। एन्ड वी एस ए सान्थाल कमिउनिटि जोंबो सापर्ट खालामा। मानोथो हाजो सेरावल' थांबाय थायो जुदि दानदोंबा? जुदि बिदि दानदोंबा बिसोरखौ हमनांगौ, आयेननि मते साजा होनांगौ। मानोथो मा गामियाव थायालासिनो मानोथो आरो हाग्रालाय थांनांगौ? मानोथो बिफां लाइफांफोरखौलाय दाननांगौ? जुदि बिसोरो बिदि भुल मावदोंबा आयेननि मते साजा होनांगौ। नाथाय बिदिजे आइजोफोरखौ बिदिसे अयथासार खालामनाय, बिखौलाय सोरथो सहायनो हानो? नोंथांमोननि फेमिलियाव नोंथांमोननि आइजों, बिमाजों, बिब'जों, बिनानावजों जुदि जायोब्ला नोंथांमोनालाय मा बिदिनो नायगौमोन, बिदिनो सिरि थागौमोन? नोंथांमोनाबो सिरि थानाय नङामोन। ओमफ्राय बे नङा कि आइजोजों बिदि जादों ओमफ्राय डाइरेक्ट फैनानै एटेक खालामफैदों। सान्थाल मानसिफोरा बिदि नङा, फैनानै एन्सार बिफैदों। व्हाट वाज द रिजन? मानोथो बिदि खालामनांगौ?
कुनु रेसपन्स गैयिखायसो बिसोरो बिदि एटेक खालामफैदों नङाबा बिदि खालामा you know us नोंथांमोना सान्थाल मानसिफोरखौ नोंथांमोना मिथिखायो जोङो बोरै जोङो एफा बिदि रागा खरा मानसि नङा जोङो हाम्बल मानसि नाथाय जेब्ला इनजास्टिस जायो जोङो सहायनो हाया त' बेनिखायनो बेफोर ओरैनो जानला मानला बिदि दुंहाव थासारि जानायाव आरो बे क्रिएटर्सफोरा आरो बांसिनसो बांसिन जानला मानला भिडिअ बानायगासिनो आरो लिरगासिनो माइग्रेन्ट्स फ्रम झारखन्ड बिदि माओइस्ट माबा माबि नाक्सालाइट्स माबा माबि लिरगासिनो मानो एफा जाम्बा जाम्बा लिरोब्रा नोंसोरलाय मा माइग्रेन्ट्स फ्रम झारखन्ड बेलाय जोङो एफा बोसोरनिफ्राय बेवहाय दं ओमफ्राय बुंगासिनो माइग्रेन्ट्स सोरथो बे हायावलाय जोनोम मोन्दों हा बे हानिफ्रायनो उजिनाय नामा हा बे हानिफ्रायनो उजिदों नामा बेयावनो गोदो जेब्ला संसारा जादोंमोन बेयावनो थादोंमोन नामा everyone गासैबो everyone has migrated from different parts of the world बे हायाव उजिनाय रावबो गैया बिफां लाइफांनि बायदि मानसियालाय बिनि रावबो बे हानिफ्राय रावबो जोनोम मोनाखै रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ दे बेनिखायनो बिदि लिरनाया गाज्रि थ' I don't support all this so बेनिखायनो जोङो मोजाङै थानो जोङो सोलोंनांगौब्रा मानोथो आरो दा एफा जुदि फरायनानैबो नों एफा फरायनानैबो जों जुदि समाजाव शान्तिफोरखौ लाबोनो रोङाब्ला then you are no less than an illiterate person मिथिबायना थ' if you have studied नोंथांमोना जुदि फरायदोंबा एजुकेसन लादोंबा एसे भेलु एजुकेसनखौ मोनाखैदां थ' बेनिखायनो you need to see on it दे बेनिखायनो we need to work together to bring peace in Bodoland रायजो राजा नोंथांमोन जोङो लोगोसे खामानि मावनांगौ जाहाथे बड'लेण्डआव शान्ति फैयो शान्तिया बोरै फैगोन जुदि जोंनि हारिनि एगेन्स्टआव इनजास्टिस जादोंबा बयबो जोङो गसंनांगोन जास्टिस जादों होननानै सोरनिबा जातिजों एगेन्स्ट अपोजिट माने इनजास्टिस जादोंबा जों बयबो गसंनांगोन अब्लासो जोङो शान्तियै थानो हागोन बे नङा कि आंनि जातिनि एगेन्स्टआव जादों आंनि जातिनि थाखायल' आङो गसंगोन बिदि नङा जुदि आंनि जातिया भुल खालामदों आंनि जातिनि भुलखौ आङो देखाया बिदि नङा जुदि भुल खालामदोंबा भुल खालामदों we should accept it दे अब्लासो जोङो बे बड'लेण्डखौ पिसफुल बड'लेण्ड जोङो बानायनो हागोन रायजो राजा नोंथांमोन I request each and every one of you let's make this Bodoland a peaceful one and जोङो लोगोसेयैसो बेखौ पिसफुल बानायनो हागोन थ' नोंथांमोना मा सानो अन्नानै कमेन्ट्सआव लिरहर थ' बेनोसै गोजोन्थों